हाय लोगोफोर खुलुमबाय आं दे मोनसे गोदान भिडिअ'आव नोंसोर गासैखौबो बरायनो थाबाय दसे बेरायनो लोगोफोर जों खानैदोंनो गारि गाखोनोसै गारि गाखोनो थांसै दसे बेरायनोसै गारि नायदों गारि गाखोबाय लोगोफोर होलांसै दसे बेरायदो लोगोफोर मार्केटआव मा मानसिनि होंगो दोंगो लोगोफोर सानफ्रोमबो डेलि बाजार फैसा बर'नो लोगोआ लोंसै लाबाय बेराय बेराय मोनालायबायलै लोगोफोर थांनांसिगोन Hah? Oh, ada sini dulu juga. Ayo sini tangsir mau. Malah tak boleh, nebe ada yang saya kini dah bu. Mainnya dulu bu. लोगोफोर दासो न' सफैदो हर जालायबाय दासो मोनफैदो दे होमबा लोगोफोर बाय बाय आंनि बे भिडिअखौ बाय बाय गुड नाइट